हाग्रामाया बै समावनो बुंदोंमोन जे बे प्रमद बर'आ रायजो बियाखै रायजोफोर बियो गाव चिफ जानो थाखायसो आन्दोलन खालामफ्लादों जेब्लानो इलेक्शनाव देरहानानै बियो चिफ जागोन सरकार दानो हागोन अब्लानो बे बड'लेण्डनि आन्दोलनखौ बियो बावगोन কিন্তু বিপিএফ দল যেতিয়া আছিল হাগ্রামা সরকার যেতিয়া আছিল এই গন্ডগোল করা মানুহবিলাকে কোন আছিল এতিয়া যে সরকার কৰি আছে এই বিলাকে আমাৰ দিনত হাগ্রামাৰ দিনত বিপিএফ সরকাৰৰ দিনত তেখেতসকলে গন্ডগোল কৰিছে ইলেকশনनि आगोलाव जेरैबायदि गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन दिनै बिसिनि जि खामानि मावनाय जोंनि बिटिसिखौसो सिफायफिनबाय बेफोरनिफ्राय लानानै ओरैहाय कचुगाव रायमाना गासिबो ओनसोलाव बाक्सा जिल्लायाव बगामाटी ओरैहाय उदालगुरि समग्र बे ओनसोलाव जोङो हाजार हाजार बिगा जोंनि फरेस्टनि हाखौ जोङो नियादि होनो हादों माने আজি এই বিপিএফৰ মিটিং আপোনালোকৰ এই খাউসি বাজাৰত হৈছে दा मानो जोङो ज' जादों जेरै माखासे मानिया हाबगोन আপনালোকে দেখিছে ইতিমধ্যে 6 জন আমার বিজেপিত কাম করা বিজেপিयाव খামানি मावनाय जोंनिनो सासे बिनानाव आरो साबा सेंग्राफ्रा बे जोहोलावफ्रा दिनै बिपिएफआव जोगदान जाफैबाय मानो जादों बिजेपियाथ' दिनै बिराद गिदिर पार्टी देश सालायदों भारत सरकार दादों आसाम सरकार दादों जोंनि बिटिसिआवबो खावसेया इउपिपिएलजों लोगोसे बिजेपि दा बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोनानो जोंनि बिपिएफआव जोगदान जादों मानो बिथांमोनहा नुबाय जे बिपिएफनि बादै गुबुन इउपिपिएल सरकारानो जाथों बिजेपि सरकारानो जाथों बा गुबुन दोलोआ खुनु खामानि मावा जोंनि गेजेराव दावराव दावसिसो लाबोयो उमुक होगोन थुमुक होगोन होननानै खोथा होयो खिन्थु जेबो मावाखै जों जेसेबां दालां बानायदों बे दालांनि बादै आरो गुबुन दालां बानायनाय बे राजाफ्रा बुजिबाय आगोलाव इलेक्शननि आगोलाव जेरैबायदि गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन दिनै बिसिनि जि खामानि मावनाय जोंनि बिटिसिखौसो सिफायफिनबाय बे हाग्रा ओनसोल नंगौना नङा मिन्थिथ'ला आंनो हाग्रा बिफानखौ आं नायबोदोंमोन आब' प्रमिला नायबोदोंमोन जोंनि दिनावहाय आमटेका खैला मैला बिटिनि मालिबिटा बै समग्र ओनसोल ओरैहाय दागगारि देवस्रि शान्तिपुर खुंग्रिं ओरैहाय सेलेका बाजार नोंथांमोननि नैबे बिसमुरि ओनसोल मानो मुराबारि बेफोरनिफ्राय लानानै ओरैहाय कचुगाव रायमाना गासिबो ओनसोलाव बाक्सा जिल्लायाव बगामाटी ओरैहाय उदालगुरि समग्र बे ओनसोलाव जोङो हाजार हाजार बिगा जोंनि फरेस्टनि हाखौ जोङो नियादि होनो हादों बिथांमोनहा इलेक्शनाव बुंदोंमोन जे जोंखौल' देरहाहोदो 15 दिननि गेजेरावनो जोङो बे हाग्रानि हाखौ नियादि होना होगोन दिनै 3 बोसोर थांबाय सासेनोबो 1 बिघा हा दिनै नियादि होआखै বহুত শান্তি হৈ গ'ল আমি শান্তি আনিব পাৰিলো ঠিক আছে আমিও কম এতিয়া আগতে বহুত শান্তিত আমি জীয়াই আছো কিন্তু বিপিএফ দল যেতিয়া আছিল হাগ্রামা সরকার যেতিয়া আছিল এই গন্ডগোল কৰা মানুহবিলাকে কোন আছিল এতিয়া যে সরকার কৰি আছে এই বিলাকে আমাৰ দিনত হাগ্রামাৰ দিনত বিপিএফ সরকাৰৰ দিনত তেখেতসকলে গন্ডগোল কৰিছে ৰাজ্যফोरखौ लानानै जबरदस्त गामिनिफ्राय लामा हाइवे होबथानांगौ रेलियाव होबथानांगौ जैधोनि होयै होयै नोंथांमोनखौ लांदोंमोन बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बयखौबो थांनांगौ आरो थाङाब्ला हा मोननाय नङा उमुक मोननाय नङा खना फोरोंनाय बायदिसिना खालामनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ लांदोंमोन दिनै गावसोरनि सरकार जाबायबो डिवाइड आसाम 50-50 बहा थांखो जोंनो आलादा नांगौ बड'लेण्ड नांगौ होननाया बहा थांखो हाग्रामाया बै समावनो बुंदोंमोन जे बे प्रमद बर'आ रायजो बियाखै रायजोफोर बियो गाव चिफ जानो थाखायसो आन्दोलन खालामफ्लादों जेब्लानो इलेक्शनाव देरहानानै बियो चिफ जागोन सरकार दानो हागोन अब्लानो बे बड'लेण्डनि आन्दोलनखौ बियो बावगोन दिनै फैयै फैयै रायजोफ्रा बै समावहाय माखासे बादि जोंनि दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ बुजियाखैमोन खिन्थु जेब्ला बिथाङा भुवा एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआव जेबोआनो गैया बेखौ लानानै रायजो राजाफोरखौ फुस्लायनानै दिनै सरकार दाबाय सरकार दानायनि उनाव दिनै मा मावखो बे आन्दोलन रायजो बिनायनि आन्दोलना बहा थांखो बड'लेण्डनि खोथाया बहा थांखो सुक्ति खालामबाय सुक्ति खालामग्रा रन्जन दैमारि मोनबायदिखौ दिनै जेलाव दोनबाय बिथांनि संगिफोर एनडिएफबिनि मानसिफोरखौ लेथेर फेथेर खालामबाय दिनै
एबसुनि नेताफोरनो जेबो साख्रि होआखै दा बेफोरखायनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय सेंग्राफ्रा गाज्रि मोनबाय सिख्लाफ्रा गाज्रि मोनबाय एनडिएफबिफ्रा दिनै ओंखायनो जोंखौ समर्थन होनो थाखाय आगोलबोबाय एबसुनि आगोलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै आगोलबोनानै बिपिएफआव जगदान जाफैदों बे खारनाव दिनै नाय माने बे आङो भाई पार्टिखौ गारनानै फैनाया गोदो आं फुङावनो अनेक खामानि मावफानो मोन्दोंमोन ओमफ्राय बे इउपिपिएलआवनो ओमफ्राय दा बिसिनि सरकार जानाय लोगो लोगो सरकार जाखांनानै जोंखौ माबा मोनसे होगोन होननानै जोंखौ लेंहरदोंमोन आरोखि आनसलिक अफिसाव ओमफ्राय जोंनिफ्राय नाम लाखिबाय डकुमेन्टस बिबाय एसे सान्दाबो लाखिदों ओमफ्राय बेसेबांबा गोबाव थानानै दासिम खबर गैया जाबाय दा जेबो गैखाया आरो दा बेनि थाखायनो दुखु मोननानै आं ओंखारनाय जादों आरो दा मोनगोन ना मोना आंखौ मिथिला आं बैखौ दुखु मोननानै आं ओंखारदों आरोखि आंना बेवहाय दुखु मोननानैसो आं ओंखारखादों आंखौ बिसिनि मानसिया सोरबा बुजायबाबो हानाय नंला आं गोबावखासै आंनाव दा फैबाय खोमा 10-12 जनसोआ फैबाय औ